hastewa sinni ang tini asaimani bisingo 29 borsoni yagulo omo haisini tiprasa borsoni bisingo chaba khainani thangtanibo direct proshashan bai omo haikeisini lukurokni sakawa guli shot khlaijak mane abo bharat borsoni bisingo 29 ta rajyoni bisingo ত্রিপুরা হাস্তেও অম পইলাতে অমন যতনিসের কতর্কক আ দিন 29 টা রাজ্যনি বিসিঙ্গ কোন রাজ্যব অম হাইচবা কই ত্রিপুরা হাস্তেও নর্থ ইস্টনি নেসুবাই কবকজাক আ মুভমেন্ট খাইনানি থাংতানিব जों आईपीएफनि बेदेक सिक्ला बदलनि अंगै जोंबो आबनो समर्थन बिजात 2017 नि 8 तारिख फेब्रुवारी बहायनो जों आईपीएफनि बदलनि अंगै आईएमपीनि अंगै एनसीटीनि अंगै कायसा फुरामबाय खलायनाय एडिसि 12 घन्टा बन्द दाकंनानै थांतानिब चिनि गोबां मालुकुरक आफ्रबो हायनो बुजाखा तकजाखा जिबियो कलायखा आइलेस कलायखा एमनकि मुसुक तंगनो तकदेखि तकजाखा जों अ हावत तिनि सभा खायनानै थांतानिब प्रत्येकटा सभावनो जों म हायके तिनि खलायजागौ ताकलायनि ताबुकनि जे इन्सिडेन्ट नतुयै जे मेजिस्ट्रेट इनक्वायरि खलायजाकनाय इनभेस्टिगेशन खलायजाकनाय हिमाने आबनो तुइ जों अलरेडी सिक्ला रकक सालायजाक दंगो ते 18 तारिखनि सारिखनि जराव 2 जन मिनिस्टार ते 6 जन एमएलए बै जों हाय सिक्ला बदलनि अंगै ते छात्र बदलनि अंगै जों आचुकलायनाय जिनि स्टेन ताबुक अमन तंगनाय जतखन पर्यन्त जे दसराम चंगमनि हेकेबानिने माधवबारिनि घटना नतुयै अब जतखन पर्यन्त इनक्वायरि खलायै आबोनि जे कालप्रिट दंनायनो तिनि खानानि बिसिङो जदि अब पानिशमेन्ट ना जाया हंका हंकाय जों सिक्ला बदल सरकारबो याकाननि बागै बाध्य हंनाय पार्टीबो याकाननि बागै बाध्य हंनाय तिप्रासानि बुमंति जों जतखन पर्यन्त ए सिटिजनशिप बिल कासया हंका हंकाय नॉर्थ ईस्ट लेवल तुयै हरनि सभा खलायनानि जदि नांखांकाय जों हरनि सभाबो खलायनानि बागै जों स्माय ताङै अंखरसना हिनै जों वान सगलाय दं।